दिनै बोसोना जोंनो मा फोरोंदों? बोसोना बुंदों नोंसोरो इसोरनि मन्दिरखौ खालाय दा खालाम, बेखौ गोथारै लाखि होननानै दिनै बोसोना बुंदोंमोन। नाथाय जों मा खालामदों? जों इसोरनि मन्दिरखौ खालाय खालामगासिनो दङ। गाज्रि हाबा मावनानै गाज्रि जानाय लोंनायजों जोङो बे इसोरनि मन्दिरखौ खालाय खालामदों। बे इसोरनि मन्दिरा बबेबा गिर्जा न' बबेबा मन्दिरफ्रा बे इसोरनि मन्दिर नङा। इसोरा बुंदों नोंसोरो मिथिया नामा नोंसोरो गावसोरनि इसोरनि मन्दिर इसोरनि न' होननानै? दिनै बोसोना बेखौनो बुंदों। दिनै जों बे गावनि मोदोमखौ खालाय खालामनाय माने इसोरनि गोथार मन्दिरखौ खालाय खालामनाय, बे खुगाजों गाज्रि जानाय लोंनाय माने जों इसोरनि मन्दिराव खालाय खालामनाय। दिनै जायफ्रा बे गोसो मन्दिरखौ मोदोमखौ जोथोन लानो रोङाखै बियो दुसि जागोन। जोबनाय बिसाराव बुंजागोन नोंसोरो आं गांनायाव आंखौ लोंहोआखै, आं उखैनायाव आंखौ जाहोआखै, आंहा थानो थाखाय खुलि गैयैयाव नोंसोरो आंनो खुलि होआखै होननानै दिनै जोङो बुंजागोन। दिनै संसाराव नुनाय गोबां हावरियाफोर दङ, गोबां मानसिफ्रा खुलि गैजायैफोर दङ, गोबां मानसिफ्रा गांनायजों उखैनायजों दिनै सैसोनानै दङ। दिनै जोङो बिथांमोनखौ धोन दौलत थासेयावबो दिनै जाहोनो हायाब्ला दिनै जोङो बुंजागोन इसोरजों नोंसोरो आं उखैनायाव आंखौ जाहोआखै, आं गांनायाव आंखौ लोंहोआखै, आं लोमजानायाव नोंसोर आंखौ नायफैयाखै होननानै दिनै बोसोना जोंनो रोखायै फोरमायदों। माथाइनि 25:35निफ्राय लानानै 36 नोंथाङा फरायहै। बेवहाय बेबादि बुंदों आं उखैनायाव नोंसोरो आंनो जाहोदोंमोन, आं गांनायाव नोंसोरो आंनो लोंहोदोंमोन, आं गुबुन हादरनिमोन नाथाय नोंसोरो आंनो खुलि होदोंमोन, आं लांथिया जानायाव नोंसोरो आंखौ गानहोदों आरो जोमहोदोंमोन, आं जब्रा जानायाव नोंसोरो आंखौ दाव दाव खालामदोंमोन आरो आं जोबथेसालियाव थानायाव नोंसोरो आंखौ नायफैदोंमोन। प्रेज द लर्ड। दिनै धोरोमियाफ्रा दिनै सोरबा उखैनायाव जाहोदोंब्ला, सोरबा गांनायाव लोंहोदोंब्ला दिनै बेनो इसोरनो जाहोनाय, बेनो इसोरनो लोंहोनाय। सोरबा थाग्रा खुलि गैयैनो दिनै खुलि होदोंब्ला बेनो इसोरखौनो जायगा होनाय। मानोना इसोरा बुंदों इसोरनि मन्दिरा बै गिर्जा नङा, इसोरनि मन्दिरा नोंसोर गावसो होननानै दिनै बोसोना बुंदों। दिनै सोरबाया जब्रा जादोंबा जों बेखौ नायहैदोंबा जों इसोरनि मोदोमखौ नायहैनाय, इसोरनि मन्दिरखौ नायहैनाय अनजाग्रा लोगोफोर। दिनै बोसोना जों बेखौसो फोरोंदों। आरो माथाइनि 25:37 बेखौनो बुंदों दि बे समाव धोरोमियाफ्रा बुंफिनो अ प्रभु नोंनि उखैनाय समाव माब्ला जोङो नोंखौ जाहोदोंमोन आरो गानहोदोंमोन एबा गांनाय समाव लोंहोदोंमोन? बे समाव फोरबोआ बुंफिनगोन गुबुनफोरखौ जोथोन लानायानो आंखौ जोथोन लानाय होननानै बुंगोन।